खुलुमबाय नोंथांमोननि थाखाय आं मोननैसो गोनांथार खौरां लाबोदों। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ फारि जोबजासे नायलांदो। गोजोनथाव खौरां। हायार सेकेन्डारि आनजादाव क'क्राझार जिल्लानि गेजेरावनो टपार मोननो हानानै ओनसोलनाङैनो गोजोननाय लाबोदों गसाइगावनि फरायसुलि एलफ्रिजा मुसाहारिया। गसाइगाव साइन्स एकाडेमिनि फरायसा आरो गसाइगाव वार्ड नाम्बार 4 नि थागिबि प्रेमनाथ मुसाहारिनि फिसाजो एलफ्रिजा मुसाहारिया हायार सेकेन्डारि आनजादाव 93 जौखोन्दो मोननानै क'क्राझार जिल्लानि टपार मोननो हानायखौ लानानै न'खरनि सोद्रोमाफ्रा गोजोननाय फोरमायदों। एलफ्रिजा मुसाहारिया फोरमायनाय बायदिब्ला क'क्राझार जिल्लानि गेजेरावनो गावदि बेबायदि गोबांसिन नम्बर मोननो हागोन बेबायदि सानाखैमोन। बेनिखायनो दिनैनि समाव जोबोद गोजोननाय मोन्दों होननानै फोरमायो एलफ्रिजा मुसाहारिया। लोगोसे उननि समाव गोजौ सोलोंथाइ लानानै सासे गोजौ थाखोनि अफिसार जानायनि थांखि लादों होननानै बिथाङा खौरां बिजोङाव फोरमायबावो। एलफ्रिजा मुसाहारिनि थांखि लानाया उननि समाव जाफुंगोनखौ न'खरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे जोंबो मिजिंथियो। दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरविन्द केजरीवालआ जामिन मोनबाय। गोजौसिन बिजिरसालिया जामिन होबाय। दिल्लीनि सीएम अरविन्द केजरीवालखौ आम आदमी पार्टीनि गाहाय अरविन्द केजरीवालखौ 2 मार्च खालि इडिया खाना तिहार जोबथेसालियाव सोदोंमोन। दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरविन्द केजरीवालखौ सुप्रिम कर्ट थामहिनबा गोजौसिन बिजिरसालिया जामिन होबाय। गोजौसिन बिजिरसालिया जामिननि आर'जलाइखौ गनायथि होबाय। केजरीवालखौ 1 जुनसिमनि गेजेराव जामिन होयो। गोजौसिन बिजिरसालिया दिनै जोबथेसालियाव थानाय दिल्लीनि गिबि मन्थ्रि केजरीवालनि जामिननि आर'जलाइनि सायाव खोनासंहोदों। गोजौसिन बिजिरसालिया दिल्लीनि गिबि मन्थ्रिनि जामिनखौ रेहाय होदों। केजरीवालआ दायो आम आदमी पार्टीनि थाखाय बिसायख'थि फोसावदिंनो हासिगोन। सिटखौ लानानै केलिफर्निया थांग्रा फ्लाइटआव सानै दावबायारिफोरनि गेजेराव नांज्लायनाय आरो बुलायनाय जाथाय सोमजिदों। ताइवाननिफ्राय केलिफर्निया आमेरिकासिम इपिए एयार फ्लाइटआव सानै दावबायारिफोरनि गेजेराव बुलायनाय जाथाय सोमजिदों। सान फ्रान्सिस्क' बिरखं गाथोनाव बिरखंआ ओंखारनायनि उनाव सानैबो सुबुंखौ पुलिसनो गथायना होनाय जादों। ताइवाननिफ्राय आमेरिकानि केलिफर्नियासिम मोनसे मासिखौ लानानै गोलाव जानथायनि बिरखंआव सानै दावबायारिफोरनि गेजेराव मोनसे गिदिर नांलायनाय जादों। दा निउयर्क पस्टनि फोरमायथिनाय बायदिब्ला बे जाथाया एभिए एयार फ्लाइट BR-08 आव जादोंमोन, जाय मंगलबाराव ताइपे सोहोरनिफ्राय सान फ्रान्सिस्क'नि थाखाय बिरदोंमोन। बे जाथायनि मोनसे भिडिअ'आ ससियेल मिडियायाव गोसारदों। नोंथांमोननिसिम मोनसे गोनांथार फोसावनाय। नोंथांमोना गोनांथार समाव अनलाइन एपनि गेजेरजों एसे खम बिबांनि सुदआव आरो गोरलैयै लन लानोब्ला लानो हागोन। भिडिअ'नि डिसक्रिप्शनाव WhatsApp नाम्बार लिंक होदों। मेसेज हर आरो एप लिंकखौ मोनगोन आरो माबोरै लानो हागोन बेनि बागै मिथिनो हागोन। गोजोनथाव खौरां। बर' लाइमोन प्रिति बर'आ डाक्टार जानो हाबाय। प्रिति बर'आ गयबारि गामिनि एबा चिरां जिल्लानि बासुगाव हालामनि गिबि आइजो डाक्टार जानो हानाय सुबुं। बिथाङा सिलचर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालनिफ्राय डाक्टार डिग्रीखौ आसामनि गेजेरावनो 138 रेंक लानो हादों। बिथांनि बिफानि मुङा मोनाबिलि बर' आरो बिमानि मुङा प्रबित्रा बर'। बिथांजोनि डाक्टार जानो हानाया न'खरजों लोगोसे जिल्ला आरो हारियाव गोजोननाय लाबोदों। दुखुनि खौरां। गोजोननि बिथोराव बुथारनाय गिथावना जाथाय। फेरगाव खैराबारि बरिगावआव सासे सुबुंखौ हराव बुथारना गालांदों। टंला थानानि सिङाव थानाय बरिगाव गामिनि जि दाग्रा आरो फालांगि खालामग्रा सानै गथ'नि बिफा सुक्राम बसुमतारी 38 बोसोरनि सुबुंखौ गावनि न'नि लांगोनायावनो सिनाय मोनै दुथांफ्रा बुथारना लामायाव गारना गालांदों। गामिनि सुबुंफ्रा मिथिनाय बायदिब्ला सुक्राम बसुमतारीखौ सोरबा सिनाय मोनै दुथाङा गावनि न'आव उन्दुनाय जायगानिफ्राय दैखांना बुद्रुलांनाय सिना रोखा जानानै दङ। बेजों लोगोसे गोदोना मोखाङाव जखमा रोखा जानानै दङ। नाथाय मा जाहोननि थाखाय सोर बिदि न'निफ्राय बुद्रुना लांगोनायाव गारना दोनहैखो बे साननो गोनां जादों। बे जाथायनि सायाव नायबिजिरना दायनिगिरिखौ आयेननि गोख्रों साजा होनो पुलिस खुंथायखौ न'खरजों लोगोसे रायजो राजाफ्रा खावलायदों।